बाथ्रा मख'दों मोनसे फर्मावनो दासिमबो बर' कास्टमारि ल'आ थारमाने गुबुन गुबुन हारिनि गेजेराव दङ अलरेडि सेबखांनानै दिहुननाय जाहैबाय हाइकर्टनि दैदेननायाव गुबुन गुबुन हारिनि बेफोरखौ सेबखांनानै दिहुननाय जाहैबाय बर'नियाबो ओंखारबाय होननानै जों बुंनो हायो बर'नियाबो दङ बेयाव BTC नि नाजानायाव बा गुबुन गुबुन बर' समाजनि नाजानायाव बिदि ओंखारबाय बिजाबा ओंखारबाय नाथाय जोंहा माबा हिसाबै जोंहा बाथौआरि हिसाबै बा गुबुन गुबुन धोरोम हिसाबै हयथ' एफा एनै गोरोबलायै दङ नाथाय बिनि गेजेरजोंनो जों बै कास्टमारि ल'खौ बिदि जों फोथांनानै लाखिनानै जों बर' समाजखौ जों गोख्रोङै गायसंनो हायो। दिनै जोबथा साननि हाबाफारि दुलाराय बर' समाजनि आरो दुलाराय बर' समाज होननानै बुङोब्ला थारमाने जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' समाजनि गेजेराव माने प्राय 100 बोसोरनि सिगांनो दङ होनजायो बै दिखंखलायाव हाब्राखात बर' सन्मिलनि होननाय मोनसे आफाद जागायजेनदोंमोन आरो बिनि उनाव जेब्ला गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि दैदेननायाव बर'नि गेजेराव समाज फोसाबनाय आन्दलन आरम्भ जाबाय बिनि उनाव बर' महासन्मिलनि जादोंमोन आरो बिनि उनाव गुबुन गुबुन जायगायाव बर' समाज गायसंनाय जादोंमोन आरो बिनि उनाव जोबथारनायाव दुलाराय बर' समाज बिनि गुबै खामानिया जाहैबाय जोंनि समाज फोसाबनायजों लोगोसे जोंनि जिथु गोदोनिफ्राय सोलिबोनाय समाजारि गौथुम समाजारि दाथाय बे दाथायखौ हमथानानै लाखिनाय आरो गोदोनिफ्राय सोलिबोनाय जोंनि समाजारि नेमखान्थि समाजारि आसार बेखौ मानिनानै बेखौ फालिनानै बर' समाजखौ गोख्रोङै लाखिनाय आरो जों आथिखालाव जिथु जा 6 शिडिउलनि एरेन्जमेन्ट जादों बे 6 शिडिउलावबो जिथु बेयाव बर' बे थागिबि जनगोष्ठीफोरनि थागिबि हारिफोरनि जे कास्टमारि ल' समाजारि आयेन बेखौ गनायथि होनाय जायो जों माबा मोनसे केस जायोबा माबा मोनसे दावराव दावसि जायोब्ला बेखौ जों समाजारि गौथुमनि गेजेरजों गोदोनिफ्राय सोलिबोनाय जिथु माबानाय खान्थि बिसार खुंनाय खान्थि बिनि गेजेरजोंनो बेखौ मावफुंगोनाय जायोमोन आरो बेयाव हायाबासो पुलिसनि सेराव आयेननि सेराव हेल्प लानाय जायोमोन दाबो दं खासियाफोरनि गेजेराव दं नागा बा गुबुन गुबुन माबानि गेजेराव दं दा गुबुन गुबुन हारिफोरनि बिदि कास्टमारि ल'फोर दा माबानाय जाहैबाय सेबखांनाय जाहैबाय आरो बेखौ 6 शिडिउलनि एरेन्जमेन्ट जेराव दं बेफोराव गनायथि होनाय जायो गतिके जोंनि बर'नि गेजेरावबो बिदि माबानि गेजेरजों नाजानायनि गेजेरजों बे सोलिबोदों बर' दुलाराय बर' समाजा सोलिबोदों आरो जों सानो जे बिनि गेजेरजों जे जों बर' हारिया माने जोंहा धोरोमनि लाइनाव राजखान्थि बा गुबुन गुबुन लाइनाव जों गावस्रालायनानै दङब्लाबो जों मोनसे बर'नि जिथु थि सिनायथि मोनसे थि सिनायथि बे सिनायथिखौ जों बिदि दोरोङारि खान्थियै समाज फोसाबनायनि गेजेरजों समाजखौ गायसंनायनि गेजेरजों समाजनि बिसार खुंनायखौ लाखिनायनि गेजेरजों जों बेखौ फोथांना लाखिनो हागोन बर'नि गुबै सिनायथि हारियारि सिनायथिजों लोगोसे हारिमुवारि सिनायथिखौ समाजारि सिनायथिखौ लाखिनो हागोन।